खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनाबिलिनि खौरां लानानै फैदों। कोविड-19 नि गोसारनायखौ होबथानो थाखाय रायजोआव गोख्रों आयेन फोसावनाय जागोन होननानै आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन। दा रायजोआव कोविड-19 नि गोसारनायखौ सामलायनो थाखाय आसाम सरकारा मा गोदान आयेन दिहुनदों बेनि फारिलाइया ओंखारबाय। मख'नो गोनांदि आसाम सरकारजों दिहुनजानाय बे गोदान एसअपिआ आरबान एरिया एबा टाउन ओनसोल आरो टाउन ओनसोलनि सोरगिदिं 5 किल'मिटार गोजानसिमल' बाहायजागोन। एसअपिनि बायदिब्ला सेथियाव गासैबो दखान आरो फालांगियारि फसंथानफोरा सानफ्रोमबो सानजौफुनि 1 रिंगायावनो बन्द थासिगोन। नैथियाव दङ गासैबो सप्ताहिक हाथाइ बाजारफोरा फैगौ 15 सानसिम बन्द थागोन। थामथियाव दङ रेस्टुरेन्ट आरो धाबाफोराव सानजौफुनि 1 रिंगासिमल' जिरायनानै जानो मोनगोन, बेनि उनाव हम डेलिभारि खालामनांगोन। ब्रैथियाव दङ हटेलनि रेस्टुरेन्टफोरा बाहेरानि गेस्टफोरनि थाखाय सानजौफुनि 1 रिंगासिमल' खुला जानो मोनगोन। 1 रिंगानि उनाव हटेलाव थानाय गेस्टफोरनि थाखाय रुम सार्भिस एबा गावनि रुमनि सिङावनो जाग्रा आदारखौ जानांगोन। बाथियाव दङ फार्मासि, हस्पिटाल आरो जुनारनि फाहामसालि, बेफोर जेबो हेंथा गैयालासे जेब्लाबो खुला थागोन। दथियाव दङ गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरा अनलाइननि गेजेरजों सोलोंथाइ होनो नांगोन, फैगौ 15 सानसिमाव अफलाइन सोलोंथाइ होनो मोननाय नङा। स्निथियाव दङ गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै अफिसफोरा फैगौ 15 सानसिम बन्द थागोन। दाइनथियाव दङ सोरखारि अफिसनि डिपुटि सेक्रेटारि एबा बेनि गोजौसिन रेंकनि अफिसारफोर आरो सोरखारि नङै अफिसफोरनि सिनियर एक्जिकिउटिभफोरा गावसोरनि सापर्ट स्टाफफोरखौ लाफानानै इमारजेन्सि खामानिनि थाखाय अफिसफोरखौ सानजौफु 1 रिंगासिम खुलिनो हागोन। नाथाय जाय अफिसफोरा इमारजेन्सि सार्भिस एबा एसेन्सियेल सार्भिस होयो, ल' एनफर्समेन्ट सार्भिस होयो आरो इलेक्सननि खामानि मावग्रा अफिसफोरनि थाखाय जेबो हेंथा थानाय नङा। गुथियाव दङ बेलासिनि 2 रिंगानिफ्राय फुंबिलिनि 5 रिंगासिम कारफिउ सोलिगोन, बे समाव रावबो ओंखारनो मोननाय नङा। जिथियाव दङ जुलिनि मन्दपाव 10 सुबुंफोरखौल' लानानै जुलि खालामनो हागोन, जुलिनि सिगां एबा जुलिनि उनाव जेबो रिसेपसन खालामनो मोननाय नङा। 11थियाव दङ सुबुंनि थैनायनि बिदाय होनायाव 10 नि बांसिन थांनो मोननाय नङा। 12थियाव दङ गासैबो धोरोमारि फसंथानफोरा फैगौ 15 सानसिम बन्द थागोन, खालि मन्दिरनि गाहायाल' फुजा होनो हागोन। 13थियाव दङ गासैबो पाब्लिक ट्रेन्सपर्टआव 30% जिरायहोनानैल' दावबायारिफोरखौ लांनो हागोन। 14थियाव दङ अट' रिक्सा, साइकेल रिक्सा आरो टेक्सिफोराव सासे सालायग्रा आरो 2 गाखोगिरिफोराल' गाखोनो गनायथि दङ। 15थियाव दङ बाइकफोराव हिनजाव आरो गथ'नि अनगायै रावखौबो उनाव दैखांनानै बाइक सालायनो मोननाय नङा। 16थियाव दङ सोरखारि गारिनि अनगायै गासैबो प्राइभेट गारिफोरा सोरखारनि अड इभेन एबा जरा बेजरा फर्मुलाजों फुंनि 5 रिंगानिफ्राय सानजौफुनि 2 रिंगासिम खारनो हागोन। बेफोर आयेना गाबोन फुंनि 5 रिंगानिफ्राय जागायजेननानै आसाम सोरखारनिफ्राय गोदान नटिस फैजासिम थागोन। मख'नो गोनांदि बेलासिनि 2 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम कारफिउ थागोनब्लाबो सिगांनि एसअपिआव फोसावनाय बायदि माखासे इमारजेन्सि खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै, गाबोन फुंनि समाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन।